Ada deh, nani mon. Tangsile ha, oंखारलांसैलाय अबे जायगायाव ओंखारलांगोन नोंथांमोनहा नायबाय थाबा नुलांगोन आरोना थांबायो नोंथांमोनहा एसे नायनानै होदोलाय लोगोफोर भिडिअखौ मामि टाटा थांसै थांफायो थांथ'ला मैगं खानो ओंखारलांबाय आरोना जोङो थास' बिसं मैगं खाहैसै गोबावथारसैना मोनजायो ओंखायनो गामियाव लांफैदां जोङो साब्रैजों जोङो माबायाव थांसिगोन आरोना मैगं खाहैनो ओंखारबाय नै जों गोजानोखा रावबोआनो गैखाया जों साब्रै जागोन सासे दंबावो आंनि बिजावजालि फैगासिनो दङ ओरैहाय मोनसे ओरैजाय थांबाय मोनसे एकदम बिथोर गामि एकदम सर गामिथार आरोना बेजों थांसै जोङो गामि सिंनि लामा होनबाथाय नालाय रेस्का नै जोङो मोनसे जायगा मोनफैबाय नायलाय सानै मानसिया माबायदि गाखोदों बेनो नांथाहैलायलायबाय ओमफ्राय आरो ओरै फैफिनबावगोन बिसोरो बिराद मोजां मोनो जाहैदों बिसोरो बेखौ गाखोनो सम सम गाखोफैबाय थायो जाहैदों फैनानै मोजांथार आरोना जायगायाबो नै बारबो नाङो सान्दुंबो नाङो मन्दिर सेरावनो आरो बेयो न'आ मोजांथार लोगोफोर बिराद मोजां जायगाया बिराद बार नाङो आरोना नै ओरैबायदि मोजां नानिया मा लादोंथाय अन्थाइजों दै सोदांदों नै दा मोजां नुखायो फिल्टार बानायदोंना बालाजों जाहैबाय ओमफ्राय गोरलैफ्राबो बिराद डिस्टार्ब ओमफ्राय नैबेहाय अन्थाइ बाला होनानै सोदांदों आरोना फिल्टार बायदि रोखोम बैखौ फज'गोन दा बैखौ नायफैबाय जोङो बे न'खौ नै बारा गोबाव जायाखै आरोना बानायनाया स्ट'रि मन्दिर नामा बाव बासन्ति मन्दिरनि सेरावनो बानायदों आरोना बेखौ दै फिल्टार मोनफैबाय मैगं खानो फैनाया खामानि मावदों आरोना बेहाय माबा खालामदों ना कालभार बानायदों दै थांग्रा बाला खोनानै आराम नुबायना माबा हा खोनानै नै जा बरिया नुखाबाय वाव जा मोजां नुबाय नै थांगासिनो दं आरोना मैगं खाहैनो नागिरदों जोङो बै बारनायथिंजाय मोजां नुखाबाय नै जाय बेहायथ' एबार बैसाग मासनि माबायावनो खै थारिखबा जायोमोनथाय बेयाव मेला जाखायो थांबाय थानोसै लोगोफोर नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय आरोना जों मा मैगं खाहैगोन नोंथांमोनहा नायदो नार हायोबा दे नालाय साखाया नै पुलिसखौ माबा खालामनायसो खालामारिनाय खेबलायदो दे खारदो दे खारदो जोङो बिजावजालिजों आंजों खारनाय बादिलायदोंमोन नै सानैजों समान खुनु आगा फासाबो गैया आरोना सानैजों समान खारखादों नै जोङो खारनाय बादिदोंमोन आरोना ओमफ्रायो
माने सान्दुं गोसाखाय जोङो ससेल' खाना नोंथांमोननो खिन्थानाय जाबाय नोंथांमोना बेखौ नायनानै गोजोननाय जाबाय गोबाव खासै आरोना आं फैया ओमफ्राय दिनैहाय फार्स्ट टाइम मानसि आङो 1 बोसोरनि 2 बोसोर जाबाय नोंना बेखौ माननो मोनिया दिनै थाबायसो ओरैजायबो नायलाय ओरैजाय नायहौनाय गारिया माबायदि फैयो गारिया आयौ गारि नै हो नै खेबगोन जोङो दालांखौ बारबोबाय आरोना लोगोफोर हाय मा नागिरदों मोनखाबाय आंदां खाना हरसिगोन आंनो हा आं मैगं खाया माने मैगं खाग्रा नै जेनेबा बाजैयासो खानानै आंनो हरगोन आरोना आङो बे भिउखौ नायफैदां नै वाव सोरगिदिं बालाबारि आरोना नोंथांमोना नायनो हागोन नै आरो आङो ओरै बेक साइडजों खिन्थानि दै ओरै माने नोरैबो दङ दैया ओमफ्रायो ओरै गिदिंनानै ओरैबो दङ दैया र' नै दालां मोनसे मोनबावसै ओमफ्रायो बैयाव दालाङा मोनसे थाबोबाय आरोना नै माने दैयानो खावनै नालायथो ओमफ्रायो नै ओरैजाय नायनानै नैथिंजाय मोनसेबाव आरोना सरि मोनसेबाव दैयानो ओरैजाय नैबेजों नै दालाया माने दै फैनाया मोनसेल' आरोना ओरै मोनसे माने माबा भि साइज आरोना ओमफ्राय नैलाय ओमफ्राय बैयाव एकदम सेम मोनसेल' आरोना बै साइडआव बेबायदि ओरैजाय मोनसे गाबोबाय जोङो माने बे ओरैजाय आरो नै नावखा दं आरोना ओरै मोनसे दङ नावा गोरलैफ्राबो फैफादों बेनो जोंना बाजैया खाबाय दं वाव so beautiful दालाङाना नावखाया नै इयाव दं रायलायनाय नामा नैखौ माबानानै बुरलुंबुथुर खालामबाय आरोना आं बेखौ बाजैया फैदों थांसै लोगोफोर अबाव मोनो मैगंखौ जों नागिरनोसै आरोना बे बारनानै माने जोंथिंजाय थास'आबो खम आरोना बेखायनो जों ओरै बारै खाहैगोन आरो मोना नायलांबाय फैदा मुना लाबोलायदों नालाय सनाफ्रा दैयालाय इमान गोथौ जोङो बै नामायाव जोङो दुगैयोबो ओमफ्राय माने जोंना बिथिंजायनो माबाबो दंखायो आरोना हाबो दं बे नामा खाथियाव बेहाय दुगैयो जोङो ओंखायनो गोलैगोन जोङो थास' खानो नागिरबाय आरोना थास' खानोसै जोङो थास' बिसं गैया नालाय जोंनिखैजाय ओमफ्राय बिथिंजाय खानो फैबाय आरोना नागिरफैबाय जोङो ओरैजाय दङ हाजोनिफ्राय नामायाव ओंखारनाय बायदि माबायदि ओंखारनांबाय लोगोफोर मैगं खानो थाखाय जोङो ओरैबायदिनो खारबोबाय माबायदि सेलायलायो थास' बिसंखौ आंखौ खानो लेंबोदों आं एथ' मोजां दोनबोदों नै थास'आ लोगोफोर माने आं खानाङासै आरोना बाजैया खाबाय नै बेदरबो हरसिगोन बाजैया नै
गिदिर हरगोन र' आं खाथानसैहाय नैबे जि गिदिर दं र' नैलाय मोनसे खाथानसै आं नै बिसोरो माबाजोंसो खायो प्लेटजों नै प्लेटजों हास'बाय आयौ नै सिकट थेमिबो दंलायो गोजाव बोनाय नुवाखै खाग्राया सेलायलायनायसो नै जोंना थास' खानायानो मोजां जायगासो दै बियो मासनि मा बिबार होनो बेखौ मोखोना बिबारा नायलाय बरिया मोजां बारदों आरोना जा समायना नुखायनाय ओरैबायदि Oh my god ओरैबायदि समायना रमायना बिबार बारदों आरोना मोखोना बिबारा ओरै थांजोब्बायनो लोगोफ्रा फैदा बाजै जों थांबाय थानोसै माने मैगंखौ एसे मोनखाबायबो आरोना आंथ' खानाय जायासै लोगोफोर आंनि बाजैयानो माने खाबाय आरोना लानानै थांसै आङो बैग्रि बिफाङा जा मोजां नुहुरखायोना नायलाय बेहायबो जिरायनानै दङ मानसिफ्रा साया मा खादोंथाय थास'आ जि दङ बासन ना थास' जाखो बे बासन आंना खाबाय फाग्लिसो एसे जानो हाबा बे बासना फिसा जायो नै आंनि हानाया नै दानो बोथिसे जाखाबाय थांसै आङो ना बिजावजालिनो नैबे थास'खौ सोखुमाना होदों आरोना मना सिङाव ओमफ्राय बे जेबो फात्ता मोनदिया उनाव लांनानै मा जाहैयो गावसो मिन्थिसिगौ बुरजा सोदां मानो होनोब्ला बै माबा सिङाव थास' सिङाव नै बेखौ लाखादों आरो बियो थास'खौ लांसिगोन मिन्थिया ओमफ्राय अजन जायोना डेटआ बासिखाङा लागोन ना मागोन होनदां ओंखायनो जासिदोंमोन आङो लाजाया मोजांसो दाहासै आइया अमानो लानो होनाया एसेल'सो गेसाव सोरो एसे मानदों आरो आंनाव आखायाव हाजानालाय बाराखागोन सोरोलाय दाहाय हास'बावबायलै एसे एनैया जेबो नङा नङा जि साफा बोरै एसे नायनां नायलाय बरिया नंखायना सोरो बेयाव जाबाय लोगोफोर थोबाय जों थांफिननो ओंखारबाय नै मनायाव मनासे लाखाबाय आरो बेयाव मना मोननै जों थांबाय थांसै बिदिब्ला लोगोफोर मा खाल्थावब्रा हा माया खाल्थाव जाखो ना माबा सारअन्थाइसो गावबाय मैयानि बारहुंखाया अखा हादों जोंथिं अखाबो हादों ओमफ्राय बारबो बारदों खिन्थु बार बारनानै थिङानो जोंना बेराया एसे खुग्लुबलायबावदोंसो हायाव
बालाजों माबायदि नुजोब मानसिफोरा फैसा लादों बायदि नुबाय जोंनि आथिंखौ ना नैबेहाय जों गोबां बुस्थु लाबाय आरोना लोगोफोर मेथाइ लाबाय जोङो बैयाव जाहैनोसै बाजारा ओमफ्राय थालिर थाइनै लादेरबावदोंसो